खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 17 फेब्रुआरि 2026 मंगलबार बाराय। दिनै फागुन दाननि गिबि सप्तानि अमाबस्या तिथि। बेजों लोगोसे बोसोरनि सूर्य ग्रहणा जयै नांफादेरनाय जादों होनना बुंनाय जादों, जायनि थाखाय मोन 12 राशिफोरनि गेजेराव खायसेफोरनि थाखाय जोबोर मोजां आरो खायसेफोरनि थाखाय एसे एनै सांग्रांथिखौ फोरमायथिनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि मोन 12 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै गोसोआव फोथायनाय बांगोन, गोसोखौ खुसि मोनखांगोन। बेफार फालांगियाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ, जायनि थाखाय गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। नखरारिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव गोग्गोयैनो बारलांगोन। नखरारि मदद मोननो हागोन। खामानि फारसे गोब्राबथिखौ सहायनो गोनां जानो हागौ। बबेबा गोजान जायगाफोराव दावबायहैनो हागौ। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। वृषभ राशि। राशि बादियै सोलोंथाइ फारसे मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे सुखुयै बारलांगोन। जुलि जानायफोरनि थाखाय सान्थियैनो बारलांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव एसे एनै रागाजों दावराव दावसि सोमजिखांहोनो हागौ। सोरबा लोगोनि मददजों राङारि बिथिङाव आय बांहोनो हागोन। सावस्रिया गाहामैनो बारलांगोन। बांद्राय खरसानि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव हेंथा सोमजिखांनाय नुनो मोननो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। कर्कट राशि। राशि बादियै जायखिजाया खामानि बिथिङाव जौगानाय मोननो हागोन। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागोन, जायजों खस्थ'आ बांगोन। जिउनि लोगोनि सावस्रिया मोजाङैनो बारलांगोन। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै गोसोआव खुसिया साग्लोबसारगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। धोरोमजों सोमोन्दो थानाय बिथिङाव नखरनि खामानिफोरा थाबथानो हागौ। लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 4 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि। राशि बादियै गोसोआव फोथायनाय बांगोन। खामानि फारसे गुबुनफोरनि मदद मोननो हागोन। आय बांहोनो हागोन। सावस्रि फारसे नोजोर होनाया गोनांथि। बिदा फंबायनि गेजेराव एना एनि सोमजिखांनो हागौ। केरियार फारसे मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। तुला राशि। राशि बादियै बिमा बिफानि सावस्रि फारसे जोथोन लाखिनाया गोनांथि। सोरबा लोगोनि मदद मोननो हागोन। खस्थ'आ बांगोन। जिउनि लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। नखरारिफोरनि गेजेराव अनज्लायनाय फैगोन। सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गुफुर। वृश्चिक राशि। राशि बादियै गोसोआव दुखु दाहा मोननैनिबो गेजेराव बारलांगोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा सावरायलायनाया गोनांथि। राङारि बिथिङाव आय बांहोनो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। सावस्रि फारसे गोग्गोयैनो बारलांगोन। सोमोन्दोआ राफोद महर लागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो मेरुन। धनु राशि। राशि बादियै गोसोआव सान्थि मोनखांगोन। उन्दै गथ'फोरनि खुसिया बांगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। लोगोआरिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। सोरबा गोजाम लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो कमला गाब। मकर राशि। राशि बादियै बयजोंबो बाख्नायजानाय मोननो हागोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। नखरारिफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। जिउनि लोगोनि सावस्रि बिथिङाव गोग्गोयैनो बारलांगोन। बहानिफ्रायबा धोन मोननो हागोन। केरियार फारसे मोजां। मकर राशिफोरनि
खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै मेलेमनि सान्थौजों खामानि मावलाङोब्ला गोसोखौ खुसि मोनखांगोन। गोबां खस्थ' खालामनाया गोनांथि। गावनि रागाखौ हमथाना सोलिलांनाया मोजां। गुबुनजों बाथ्रा सावरायोब्ला सानै हयै बाथ्रा सावरायलायनाया गोनांथि। गोबां फैसा खामायनो हागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि बादियै गोसोखौ बिजि सानखांनाय मोनखांगोन। नाथाय गोसोखौ मानिबा थाखाय एसे एनै असान्तिबो मोननो हागौ। नखरनि जेंनाफोरा गोसोखौ उसुखुथु मोनहोगोन। गावखौ जोथोनै लाखिनाया गोनांथि। बांद्राय सानब्रेनाया मोजां नङा। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गुफुर। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय।